गिबि खेब जोङो बिटिआरनि जि इलेक्शन बे इलेक्शनाव बाहागो लानो मोननानै अर्थात होनो मोननानै जों गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों। बे जिहेतु जोंनि गोदोनिफ्रायनो जिहेतु आलदा रायजो जि दाबिजेननाय बे दाबिजेननायनिफ्राय जोंनि गहपुर ओनसोलनि गासैबो बर' रायजो राजाफ्रा गावबागाव जिउखौनो बाउसोमबोदोंमोन। दा बेबायदि हिसाबै दा फैयै फैयै जोङो जोबथारनायाव मोनसे मोगथां महर बायदि जों मोनफैदों। जिहेतु जोंहा थांनाय जिथुनिखि 2020 सननि जि बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि दारै मोनसे दफानि गेजेरजों जोंनि गहपुराबो अर्थात बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जेसेबां गामिफोर दङ फ्राय एसेब्लाबो सोसनजाबाय। दा बे सोसनजानायाव जोङो दिनै धनस्रि समस्तियाव जोंनि जा हाल्दैबारि जि गुदि फरायसालिनि जि मोनसे भट केन्द्र बे केन्द्रआ धनस्रि समस्तियाव जोङो भट होजेननो मोनदों। दा बे होजेननायाव जों खोब गोजोननाय मोनदों। जिहेतु जोंनि जि आगोलनिफ्राय मोनसे आसा बे आसाया एसेब्लाबो जाफुंसारदों होनना जों सानना लादों। आरो बेनि जि क्रेडिट बे क्रेडिटखौ आङो थांनाय जे बिटिआर सरकार सालायलांनाय जा प्रमद बर' चिफ बिथांखौ आङो साबायखर होनो लुबैदों। दिनैनि समाव बबे साइडखौ बांसिन थांनाय बायदि नुदों सारनि नोजोराव? दा जोंनि नोजोरावथ' दा बेखौ बुंनाया डाइरेक्टयै बुंनाया थिग नङा बा एसे उसुबिदा, थेवब्लाबो आङो गोरों समाजफोरनि जि मतामत बे मतामतखौ नायनानै नुनो मोनदों फ्राय दानि जिथुनिखि जाखांबोनाय माने जि सोलिबाय थानाय सरकारमोन बे सरकारनि जि मोनसे नाजानाय बे नाजानायाथ' एसे खामानिया आद्रा जानानै दंबावो। जिहेतु गोबां मावफुंनांगौ दफाफोर दङ। बे दफाखौ मावफुंनायाव जिहेतु जा प्रमद सारनि दैदेननाय जि इउपिपिएल जि सरकार बे सरकारखौ जिहेतु बयबो फैजाबावनो लुबैदों गोरों समाजा। दा गतिके गोरों समाजा लुबैनाय बायदियै दा नोजोराव माने हयथ' बांसिन बाहागोआ इउपिपिएलआनो थांनांगौ होननानै आं सानदों आरो। गिबि खेब बिटिआरनि इलेक्शन जोंनि गहपुर हालामाव गोबां गोजोननाय मोनदों। लोगोसे जोंनि रायजो राजाफ्रा गाव गावनि हाबाफारिखौ दोनथ'नानैब्लाबो बयबो नैबे भटखौ गावनि मोनसे गोनांथार होननानै फैदों। बिनि थाखायनो गासै रायजो राजानिसिम गोजोननाय बावहरदों। लोगोसे दिनैनि नैबे जानाखि इलेक्शन बे इलेक्शनाव दा जानाखि आफादफोर मोनथाम आफाद दं, मोनथाम दोलो दं। जाहाथे जों बेखौ आसा फारिदों जाहाथे मोनथाम दोलोबो जाहाथे दिनैनि बे भटखौ जाहाथे मोजाङै मोजां होनानै थांहोलायो, जेबो दावराव दावसि जायाजासेनो। आरो लोगोसे बेखौनो आसा फारिदों जाहाथे रायजो राजायाबो गाव गावनि भटखौ न'आव थानानैब्लाबो जाहाथे फैथारनानै जाहाथे भटखौ होयो, बेखौ गिबियाव खावलायहरनाय थाबाय। दिनैनि बे नैबे हाल्दैबारि केन्द्र 101 केन्द्र नङा होमबा? बेयाव दा बबे साइडआव बांसिन थांदों बायदि नुदों सारनि नोजोराव? दा बेसिकेलि बुंनो थाङोब्ला जोंनि गहपुर हालामाव माखासे इसु आरो माखासे हानि लोगोसे आरो मावबावनो गोनां माखासे हाबाफारिखौ रायजो राजाफ्रा नोजोर बोनानै बुंनो थाङोब्ला मोननैबो पार्टिखौ माने जोंनियाव जेबो माबा गैया होनब्लाबो रायजो राजाफ्रा बांसिनानो जोंनि बे आगरनिनो जोंनि इउपिपिएलनि जानाखि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टखौ बोजबनायखौ नुनो मोनदों। ओमफ्राय निस्सय एबारबो हाइस्ट भटआव जोंनि गहपुराव माने इउपिपिएलआनो भटखौ मोनगोन बे रोखा, बेखौ जों फोरमायनो हायो।